खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो दिनैनिफ्राय बिक्रम दैमारी बिथाङादि सासे बिपिएफ दोलोनि एबा बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बियो रोखा जाबाय आरो आं बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोनानो जाबायदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिक्रम दैमारी बिथाङा आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सायाव गोबां मानि दान्थे बिदान्थे खालामनायाव बाहागो लाबोबाय थादों थामहिनबा बिपिएफनि जानानै गोबां बाहागो लाबोबाय थादों आरो बेफोरबायदि दान्थे बिदान्थे लानायावनो बिक्रम दैमारी बिथांनि सायाव सोंथि सिखारोमोनदि बिक्रम दैमारी बिथाङा बिपिएफ राजखान्थि दोलोआव माब्लानिफ्राय फैदोंमोन आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआव बिक्रम दैमारी बिथाङा मा बिबान दङ दिनैसिम बिथाङा बिक्रम दैमारी बिथाङा दि बिपिएफ राजखान्थि दोलोआव दं बिनि जेबो फोरमान गैया होननानै गोबां मानि दान्थे बिदान्थे खालामनायखौ नोंथांमोनाबो नुबोगासिनो दं आरो दिनै फोरमायनो हायोदि थारैनो बिक्रम दैमारी बिथाङा जे बिपिएफ राजखान्थि दोलोनि सासे बिथाङा दैदेनगिरि बेयो रोखा जाबाय आरो बिनि बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबायदि बिक्रम दैमारी बिथाङा भेरगाव ब्लक बिपिएफनि गाहाय नेहाथारि बिबानखौ दिनैनिफ्राय रुजुबाय आरो बेखौ लानानै दिनै माखासे मानि बाथ्रा बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि बिक्रम दैमारी बिथाङा दिनैनिफ्राय बिपिएफ राजखान्थि दोलोआव जि सासे गोख्रों बिबानगिरि बियो रोखा जाबाय जेराव थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथांनि सायाव सोंथि सिखारदोंमोन बिक्रम दैमारी बिथाङा थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआव मा बिबान दं आरो मा बिबान दं होनना बुङोब्ला दिनैनिफ्राय रोखा जाबायदि बिक्रम दैमारी बिथाङा जे भेरगाव ब्लक बिपिएफनि गाहाय नेहाथारि बिथाङा सासे बिपिएफनि भेरगाव ब्लकनि सासे गाहाय नेहाथारि होननानै दिनै रोखा जाबाय एबा भेरगाव ब्लक बिपिएफनि जा गाहाय नेहाथारि बे गाहाय नेहाथारि बिबानखौ रुजुबाय दिनै आङो भेरगाव ब्लक बिपिएफनि गाहाय नेहाथारि गोजौनि बिथोन आरो थोननाय आरो बिबान होनाय बायदि आं आजावनानै लाबाय मेन उद्देस्यआ बेनो भेरगाव बियाबखौ जों नस्थ' जानो होनो हानाय नङा आरो भेरगाव बियाबखौ आगोल बेसेबांमोन जौगादोंमोन बिनिख्रुइ बांसिन बे राजनितिक दिगाव जौगाहोनो थाखाय दिनै जों खामानि मावलांगोन उद्देस्यआ बेनो जों गोबां समस्थिफोराव जों बेरायदों आरो जों खामानि मावबोदों बेबायदि दिनै आंहा मोनसे गिलिर बिबान गोजौनिफ्राय बिथोन फैबाय आरो बिबान होबाय जे भेरगाव बियाबखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जोङो दिनै आवगायलांगोन आरो आं बुंखाबाय भेरगाव बियाबखौ नस्थ' जानो होनायनिफ्राय जोङो बेखौ बासायनांगोन बे आंनि थांखि मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्लोमा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Education कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।